आं बिराद अखा सिजाबोदोंना ए हान लायो थाइबेंबो लायो आरो बहा हाबासै नेहोबाय थाबाय जि ओंखाम उखैदोंमोनब्रा आङो जमनानै जानाय बायदि जाथारदों ओंखामखौ नंगौ सोरांमोनाव थारमाने माने खेबहैग्रोदो खेबनानै जाफैदो होन्दोंमोन आरो ओमफ्राय आं ओरैजाय फैनानै आं थांफिननो बागोन ना बेखायनो बायाबा ओमफ्राय फैयासै आङो नुबाय होनना बुंबाय आदाया आंखौ जानो नागिरदों नोंसोरो हो ओइ मा मोनदों नोंसोर आंनि स्कुटियाव हो मा मोनजादों ओइ जा किउटखा मा मोनजादोंलै नोंसोरो आंनि स्कुटियाव हो मा आदार नांगौ आदार बिदों गैयालै आंनाव जा किउट खालाय सैथिबो जादो फाननो नांलालै न'आवनो फिजोबदो ना हाया ए फानदोलै होमबा हो बे फार्स्ट टाइम माथामल' आरोना ए इसोरो हा लकेसना बावमोन नङादां बेयावनो मोनदां बावनो मोनदां बेखायनोथ' थौदो थाबथाथ'दो होमबा लांदांआवनो फैदो फै खारबो थाबनो बानलु मोनलांगोनथ' आदानाव आंलाय मैगंसो मोनगोन सानदोंमोन जानो नों खेथि खालामग्रा मानसिनाव मैगङा थानांगौब्रा हो बेयावनो लादोंमोन बायदि मोनदों आङो प्लास्टिक गैयालै जोंहा बानलु लांनो नागिरदों आदाया बानलु होनो नागिरदों जि जा मोजां थायखादों ने बानलुआबो आगोलावथ' बांसिन बावसोमोन बिराद मोजां बेहाय नोंहा भिडिअ लाहैला होननानै लिंबाय थादोंमोन आंखौ आदाया ए लायाखै ओमफ्राय आं फैनो रोङाखै जाबाय थाबो नामायो मानसिफ्रा सेवो होमबालाय नायदो मानसिफ्रा सेवोब्ला रानथाबोब्ला मा दङ नोंना हासार होआ नालाय गोबोरखि हासारजों बानायनाय ना नङा हासाराथ' हासार बै मुलिखौ सारा आरोना भिटामिन होयो बिसोरो बे भिटामिनजों गब्ल'बाय दा गुरै जाबाय बुस्थुआ सेवो थाबनो गाइस नुबाय मालाय मिनियाबो बानलु खाफैदों ये देखो मिनी ये देखो हेलो मिनियाबो मालाय बानलु खाफैदों आंखौ नुदों So guys, welcome back to my channel. आंनि दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअ दिनैनि भिडिअ जाहैबाय आङो दिनैहाय आदामोनाव फैदों आरोना आदामोनाव स्किम दंमोन मोनसे बे स्किमखौ नायनो फैदों आङो स' कमप्लिट जाबाय आरोना स्किमा ओमफ्राय बेजों लोगोसे आदाया बिराद बागानाव खेथि खालामो आरोना आं बे आदानि बागानखौ मेरला भिडिअ आपल'ड खालामखांबाय ओमफ्राय आरो दिनैबो आपल'ड खालामदों माने दिनैहाय आंनो बियो बानलु खानानै हरदों आरोना सिबाय बानलुआनो बारा जादियासैनो माने बानलुआ बिराद जादों आरोना ओमफ्राय खिन्थु बारा दाम मोनाखैनो 20 थाखा केजिल' ओंखायनो नायलाय बेसेबां बाथौ बेसेबां खेथि खालामदोंमोन
ओमफ्राय दायो नै आङो मैथाबो लाबाय ओमफ्राय लेबुबो हरबावगोन ओमफ्राय बानलुबो हरगोन ओमफ्राय आं मानसिया भिडिअल' खालामदो आरोना खायाखै मालायनि सासेया मालाय खानायखौ लाना थांगोन आरोना स' लोगोफोर नायलांदो आंनि दिनैनि भिडिअखौ दिनैहाय आं सेरफांगुरियाव बेरायदों आं बिराद गोबाव जाबायमोन सेरफाङाव फैयैया दिनैसो फैदों माने दाखालिफोर आं खोदोमथलायावसो बेरायगासिनो दंमोन आरोना स' आफ्टार लं टाइम दिनैसो आं सेरफांगुरियाव फैदों आरोना स' लोगोफोर दिनै नायलांदो आंनि दिनैनि भिडिअखौ बेसे बुरजा मोनखो जाबायदांलै जाबायलै आंनि बाथौथ' जाबायलै आदा थौदो जाबाय थोबाय बारा लाङा मालाबा लांबा बुरजा लांथारो बायद'आ होननानै बुंगोन नों हो ओहा अमायालाय माबेसे दं लिसु दंमोन आंखौ लिसु जानो रावबो लिंहरासै एबार बेनोथ' सेरफांनि मानसिया रावबो लिंहराखै औब्रा लोमजानाय हेला फैनो हायासै आङो ओइ खांखिलर दं खांखिलरा होदो लाङो जाया जायो नै देखो खांखिलर बिदै देखो औ बेखौ मोनजायो रा गोथावथार माबा गिदिरखाय हरदो दे जि मैगं हरबायलै आदाखौ अनबाय आं रायलां लानोसै थाइनैसो लांजोबसैब्रा थाइनै लायनो रा मोनासै मा बायलायनांगौब्रा फ्रि हरखायो मालाय आदाया गोसोआ फ्रिखा जा बागान बानायदों बेसेबां अन्थाव बाथाव बियो ओमफ्राय बिनिफ्राय देरला देरो एसे देरगौमोन गिदिर खाबाय आं बे फिसा फिसा खागजि होनना बुङो ओमफ्राय गिदिरबो जायोना बेखौ मिथिया ओइ जों जाग्राल' आंथ' जेबो मिथिया बिदिखौ माने दा बिबार हमनाया दुलु जानोसै माया थाइगोना दुलु जानोसै जा थाइखायोलै अयथासार बे मम्मी बाथ्रा ओइ जा जुमब्रा दं गोसोआव गैयाना खेबाखै औ गोजानखौ माला हगार जाखो सालायनो रोङो आंनिखौ फैदो गोदाव सोराव दाख्लैबो जि नागिरलाबायबाय मालायनि स्किम दिनैबो नागिरलाबायबाय दाख्लैथ' देन्जार सान्दुंमोनलै आयु थैसैमोन आं मिथिबाय बे दाखालिबो सान्दुङावनो बिदि जादों नोङो हामाथो बे खोदोमथलानि सान्दुङा हाबजोबदोंब्रा आंनाव ओंखाम गैया दै गैया बेयावनो लोमजादोंब्रा आङो अन्थाव बाथाव दिनै बेसोरा निलमाया खस्थ' मोनबाय अरजायालै दस्रा दिनाव लाफाखाया आं बेखौ ओइ मा आंनो जि जायगायाव बेलाव दं बे जायगायाव नाङालै आंनो स' गाइस दिनै जों बिराद बेरायबाय नै दुब्लि बेरायदों आयदै ओमफ्राय
ना मोनो जाहैदों नैबे जायगायाव बिरादनो ओमफ्राय आइ सरि ओमफ्राय बिराद माबा बेलाव दङनो बोरैबायदि ना मोनोनो ओंखायनो ना गुरनो लोगो लादोंमोन आं मालायनि आं भिडिअसो लागासिनो दङ लकेसनखौ नायाखै खमायदों जायखिया आं माबा आं बर्थमान माबासो नायगासिनो मा होनोमोनलाय ओइ फार सै फार दुब्लि बारि बारि बेरायदों जों दिनै दुब्लि दुब्लि माइ गायदों गानदोंमोन ना लकेसनखौथ' नागिरनानै मोनासै बेसेरा अन्थाव बाथाव हनै निलिमाया दिंखियासो खागुलायबाय हो मोनबा लांसै मोनाबा लानोसै अबाव साइड भिजिट अबाव मा दिंखियासो खालाजोब्बाय जोङो टाइमाबो जोबखाबाय ओंखायनो